दुवार बे खासियाबारि गेवलां फोथाराव जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं जि बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं जसेफ बसुमतारी बिथांनि मुङाव 10थि फुटबल ट्रफी बेयाव दिनै जोबथा हाबाफारि एबा फाइनाल गेम मोननै हानजाया गेलेगासिनो दङ। 1-1 स्कर जादों दासिम। आं गिबियावनो जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ धन्यबाद बावदों। बिथांमोना मुंख्लंनि मुङै मुंख्लंनि जि बिहोमा आरो बिथांनि जि सेक्रिफाइस बिनि गोसोखांथियाव बिथांनि कन्ट्रिबिउसन आरो बिथांनि जुजिनाय आरो बिथांनि नांबोनाय बेखौ जुगामि आरो गोजोर खालामनो थाखाय बा बिथांनि जिखिनि सेक्रिफाइसखौ समाजाव फोथांना लाखिनो थाखाय दखरा आफादा नारा नाथा जुजिनानै बे जोलुर कम्पिटिशनखौ खुंबोबाय थादों। देग्लाय 10थि खेबनि थाखाय खुंदों आरो बे लोगोसेयैनो जसेफ बसुमतारी मुंख्लं गेदेमा बिथांनि सोरगोआरि आत्मानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आरज गाबदों। न'खरनि जि बिथाङा सोमावसारनायनि गेजेराव गोमालांनाय बिनि दुखुआव आङो दिनै फिन खेबसेबाव न'खरजों खाथियाव थानानै बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दखरा जिल्ला मिरुसिम गासै लेभेलाव नैबे दान मोनसे आरो फैबाय थानाय समाव जोंनि फुटबल टुर्नामेन्ट, फुटबल ट्रफी, गल्ड काप बायदिसिना मुंख्लंनि मुङाव खुंबाय थादों आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारि दानायनि देरसिन मोनसे कन्ट्रिबिउसन स्पर्टिं जोंनि टेलेन्ट, जोंनि केरियार दानाय आरो पजिटिभ सिन्ता समाजखौ सोद्रोम आरो गोग्गो गोथार खालामनांगौ। नेगेटिभ जायफोर थासारि दङ समाजाव, जायफोर सिन्ताफोर बेफोरो नैबेबायदि इभेन्टनि गेजेरजों गैया जायो आरो बेखायनो दिनै लोब लोब रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आरो बेयाव बर'नि अनगायैबो सावताल, आदिबासि, जोंहा माने राभा गुबुन गुबुन कमिउनिटि जेराव मोनसे खौसेथिनि मोनसे बेयाव जोङो माने नेरसोनखौ नुनो मोनदों आरो लोगोसेनो जोंनि गोजोन आरो गोरोबलायनाय अनलायनायनि मोनसे नेरसोनखौ नुनो मोनदों। थारैनो एबसुनि मोनफ्रोमबो हाबा मावनाया बड'फानि जि मोनसे आदर्शमोन हारि दानायनि बेनि आधाराव जोङो मावगासिनो दङ आरो बेबायदि फुटबल कम्पिटिशननि गेजेरजों जोंनि क्लाबाव गेलेनाय जोंनि स्कुल गोयिं कलेज गोयिं स्टुडेन्टफोरनि गेजेराव मोनसे गावनि केरियार गावनि जिउखौ गोथोङै दालांनायनि स्पिरिटआ अराय थांनानै थागोन आरो बिथांमोना जाफुंसार महर मोनगोन। जमदुवार दखरानि बे इनिसियेटिभनि गेजेरजों गासै जमदुवार ओनसोलाव जि मोनसे खौसेनि जि मोनसे सान्थिनि जि परिबेस बियो अराय गोजोर जाथों आं बेखौनो मिजिंथियो। गोजोन्थों। सार नैबे जमदुवार दखरानि सिङावनो गोबां मुंख्लंफोर दं, जेरै हेलेना गायदे, जसेफ बसुमतारी आरो पाउलुस नार्जारी बिथांमोना गोबां मुंख्लं हिसाबै जोंनि नैबे एरियायाव दं। नाथाय बिथांमोननि मुङावहाय मोनसेबो अनुस्थानफोरखौ जों नुनो मोना बे ओनसोलावहाय। मा बुंनो सार? थारैनो बेनि सायाव जोङो नोजोर बोनांगोन। एकर्डआव जेफोर लिरनानै लाबोबाय बेखौथ' बे हिसाबैनो गायसननांगोन। नाथाय बिटिआर काउन्सिला गावनो माखासे आसनि तयार खालामनो हायो। स्टेट गभर्नमेन्टनि गेजेरजों जोंनि एमएलए एमपिफ्रा माखासे आसनि मोनो। दा बिनिनि गेजेराव जोंनि गायदे बसुमतारी, हेलेना बसुमतारी गिबि आइजो मुंख्लं बिथांमोननि जे आत्मबलिदान बा मुंख्लं जसेफ बसुमतारी बा पाउलुस नार्जारी बिथांमोननि मुंख्लंनि मुङैबो आथिखालाव बिटिआर सरकारा जेराव सिनेमा हल बानायनायनि स्किम आसनि लादों बा जेराव नोङो बिथांमोना मोनफ्रोमबो समस्थियाव मोनसे मोनसे मिनि स्टेडियाम बानायनायनि माने मोनसे पलिसि प्लेनिं लादों आरो गायसनगासिनोबो दङ। बेनि गेजेरावनो जोंनि स्कुल कलेजनि मुङानो जा, जोंनि गुबुन गुबुन गोदान पलिसिनि आधारावनो जा, काउन्सिलाव जायफोर रेसपन्सिबोल लानानै दङ, जायफोर बिनि माने रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना बेबायदि मुंख्लंनि बिनिमयखौ बुजिनानै बिथांमोननि गोसोखांथियाव बिथांमोननि मुङै जाहाथे बे अनुस्थान प्रतिष्ठान फसंथानफोरखौ गायसनो बिनि थाखाय आङो दिनै बे थावनिनिफ्राय बे मुंख्लंनि मोनसे नेरसोन मुंख्लंनि बे मोनसे पबित्र जि थावनि बे थावनिनिफ्राय आङो काउन्सिलनि जायफोर सामलायगिरि बिथांमोनखौ आङो दाबि दैखांदों।